जागासिनो दं हाबा जायोसो आंहा हाबा जानायफोरखौसो नायो दाना आंहाबो हाबा जाबाय नालाय बेनिखायनो आं हाबा जानाय सेंग्राफोरखौसो साबसिन मोनो आरो हाबा जानायनि उनाव सेंग्राफ्रा साबसिन जायोथ' नायनो हेन्डसामसिन जायो हिन्जावफोरनि अननाय मोनबा साबसिन जायो नंगौना नङा आब'मोन नंगौ दा आंबो बिराद अनो आंनि हाजबेन्डखौ आच्छा दे जोबोर मोजां मोनबाय दानिया दसे मोसाथ'नो ना एसे रायलायबावनो जानोसै आच्छा दे दोंसेल' मोसाया आं होनखाबाय दोंनै मोसागोन जागोन दे आरो हायोबा उनावहाय नोंथांमोनजों मोसाबावगोन जागोन ना दे बिदिब्ला मोसाग्रोनोसै ने थेंक इउ दायो आब' फुजि बसुमतारी बिथाङा दोंसे मेथाइजों जोंनि गेजेराव मोसाग्लां जोबोद मावनो बे समाव गुरै खावलायबाय आखाइ खबना हो बयबो दायो आदाखौ बैसागोनि मुंदांखा मेथाइजों जोंखौ गोजोनग्लाय होनो थाखाय आङो बे समाव गुरै खावलायबाय
अनसुंजाथाव बरल'गाव टेम्पार्ट्रि लाइब्रेरि बिथांमोननि जे बानजायनायाव फुंखा 43थि रंजालि बैसागु फोरबो फालिनाय बे फोरबो फालिनाय बैसागु रंजालि बैसागु फोरबो फालिनायनि जे हारिमु मोनाबिलि हर बेवहाय सफैनो हानाय आंनि आंगोनिबो आंगो आंनि असेनिबो असे आइ आफा फंबाय बिनानाव आदा बाजै आबै आबौ आयं आनै आमाय गासै रायजो राजा नोंथांमोननिसिम हारिमु मोजां मोनगिरि नोंथांमोननिसिम सारमोननिसिम गिबि गिबियावनो आंनिफ्राय आंनि गोसो गोरबोनिफ्राय अननाय सिबिनाय खुलुमनायखौ जासिग्रोबाय आरो लोगोसे बोहैथि रंजालि बैसागु बोथोरनि बयनिसिमबो गोजोन मोजां हामलायनायखौ जासिबाय जाहाथे बयनिबो जिउआव इसोरा सुख शान्तिखौ लाबोयो बयनिबो जिउआ जाहाथे गोजोन जायो बेखौ आङो इसोरनि सेराव आरज गाबबाय गिबियावनो आरो नोंथांमोननि बेहाय फैनानै आङो गावनि जे रोंगौथि बेखौ दिन्थिफुंनो जा सुबिदा सुजुग खालामना होबाय नोंथांमोना बेनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर आरो स्पेसियेलि आङो सासे मुंदांखा बिथां अनसुला नोंथांमोननि जायगानिनो ओनसोलनिनो बयजोंबो सिनायजाखानाय माने फेमास एकदम आंगोनिबो आंगो सासे सार बिथांखौ आं दा बे समाव आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर बावदों बिथांनि मुङानो जाबाय मानगोनां गेवलां मिस्टार चक्रजित सिंह मोसाहारि बिथां सारखौ आं दा बे समाव एकदम माने गोसो गोरबोनिफ्राय साबायखर बावदों बेसिम आंखौ जे मेथाइ खननायनि जे सुजुग सुबिदा खालामनो हाबाय आंखौ जा हांख्रायनानै लाबोबाय बेनि थाखाय रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय आरो लोगोसे बिथाङा दा अनसुला रायदाव ब्रह्म आदा बिथांखौबो आङो रोजा रोजा साबायखर बावहरबाय जायखिजाया समा गोबां जाबाय आरो बांद्राय बिदि हर थौजासिम खननायनि जे माने पारमिसन गैया बे हिसाबै आङो बांद्राय गोबाव खालामला जायखिजाया आसाफारि बयबो आंजों लोगोसे रंजाफागोन मोसाफागोन आंखौ गावनि असे फिसा गावनि असे फंबाय बिदि साननानै नोंथांमोन आंखौ बजबगोन आरो हेफाजाब होगोन जोबथासिम हागोन ना थेंक इउ लाभ इउ अल दा बे समावहाय आं दोंसे मेल'डियास दोंसे मेथाइ खननो सानदों मेथाइआ गोबां गोजाम नाथाय बे मेथाइआ लिजेन्ड मेथाइ आरो सासे लिजेन्ड मेथाइ खनगिरि बिथाङा खनदों बिथांनि मुङा जाबाय मानगोनां मिस्टार अरुण नार्जारी सार बिथांखौ आं दा बे समावहाय आङो खाथियाव गैयाब्लाबो मान होदों आरो बिथांनि मेथाइ आं दोंसे आलायारन सावथुननि मेथाइ खननो सानदों आसाफारि बयबो मोजां मोनगोन आरो बिनि उनाव बैसागु मेथाइ खनगोन जागोन ना थेंक इउ सो माच बे समाव फंसेबो बाथ्रा आं खावलायनो सानदों रायजो राजा नोंथांमोननिसिम बिथाङा दा बे समावहाय दुखु नांथाव मोनसे बेरामाव भुगिनानै दङ जाहाथे बिथांनि बेरामा थाबनो मोजां जायो बेनि थाखाय बयबो अननानै खनसे इसोरनि सेराव आरज गाब आं बेखौ गुरै खावलायबाय रायजोफोर
रोजा साबायखर फिन नोंथांमोना ज' मोजां खननानै बरायदों। जोंनि आफादनिफ्राय मान बावनो बे समाव गुरै खावलायबाय। आखाइ खबना हो बयबो। दायो आमाखौ बैसागोनि मुंदांखा मेथाइजों जोंखौ गोजोनग्लाय होनो थाखाय आङो बे समाव गुरै खावलायबाय।
मोसानानै आंखौ हेफाजाब होनायनि थाखाय बरिया बैसागु बोथोरखौ बराय हरदों खाम सिफुं सेरजा दामदों सेंग्रा सिख्ला गासैबो रंजाजोबदों नङाबा बैसागु बोथोराव सेंग्रा सिख्लाजों लोगोसे आइ आफा आबै आबौ गासिबो रंजागोन आरो लोगोसे दिनै आङो बाजैमोनखौ एसे जंखायलांसै सेंग्राफोर सिख्लाफोरखौ दसे उनाव जंखायगोन आं बेयावनो जंखायलांगोन लोगोसे आच्छा बाजै जानाय खैजन दङ देलाय अननानै आखाइ दिखां बाजैफोर जानाय आंनि आच्छा दंसाबो महरफोरा खिन्थु एकदम सलिड गोजा महर गोसा एकदम गुफुर साफा साफाथार ना सेंग्राफोर मा निस्सय बिनानावफ्रा समायना जाखागोन सेंग्राफोर एसे बाजैमोनजों मा दखानाव गाबोन साहासो लोंहैयो ना मासो लोंहैयो बिनानावफोरा बाजैनि बाजैमोन बरिया
so much. गोसो गोरबोनिफ्राय साबायखर